सावधान प्रार्थना शुरू 1 2 3 स्टार्ट हे राम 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 तू ही माता तू ही पिता है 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 तू ही राधा कसम तू ही এই কাৰ্যসূচী মুকলি কৰাৰ বাবে মই ধন্যবাদ দিছোঁ আৰু সুখী হৈছোঁ ভৱিষ্যতত লাগি যাতে এই গুণোৎসৱ আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ দ্বাৰাই সকলো মাষ্টৰ শিক্ষক সকললৈ শুভেচ্ছা জনাইছোঁ আৰু আগন্তুক লাগি ভালে ভালে যাতে চলি যায় মই উন্নত শিক্ষাৰ মানদণ্ডতা উন্নত হোৱাৰ বাবে স্কুলখন আগবঢ়াই নিয়াৰ কাৰণে মই কামনা কৰোঁ गुणोत्सवआव जोंनि सेसापानि हाइस्कुलाबो दिनै आसामाव जेरैबायदि दाब दाब जायगायाव नैथि गुणोत्सव सोलिदों बिदिनो दिनै जोंनि फरायसालियावबो गुणोत्सव सोलिदों आरो बे गुणोत्सवआव जाहाथे बयबो फरायसाया गाव गावनि गुनफोरखौ दिन्थिनो हायो आरो फरायसालिनि जा मान बे मानफोरखौ दिन्थिनो हायो बिनि थाखाय जों बयबो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे जोंनि लोगो फोरोंगिरि बिथांमोना नाजागासिनो दङ आरो जाहाथे बे सेसापानि हाइस्कुला जाहाथे गोजौ मान लाखिनो हायो बिनि थाखाय जोङो बयबो नाजागासिनो दङ दिनैनिफ्राय लानानै सानबेसे सोलिगोन बे गुणोत्सवआ साननै सोलिगोन बे 1 थारिखआव जोङो गासै स्कुलनि फोरोंगिरिफोरानो लागोन बिनि उनाव नैथि माया जाबाय 4 थारिखे आरो बे थारिखआव जोंनि इभालुएसन नायनो फैनाय फैगोन बिथांमोना बे गुणोत्सवनि लागोन बिथांमोना बेखिनियानो